गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ जागोन ना जायाखै आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दे। मानो होनोबा जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुणोदय 3.0 खौ थांनाय सेप्तेम्बर मासावनो लन्च खालामना होदों। दा बेवहाय जोंहा समाबोथ' एसे जाबाय, नै मास मोननैयानो थांबाय। दा बिनिखायनो जोंहा बे अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइया दायो जागोन ना जायाखै, ना सिङावसो जोंहा एप्लाइया सोलिखुमानानै दंगासिनो दं नामा एबा जाखुमागासिनो दं नामा, आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना जाहाथे रावबो थालाङा, बे अरुणोदय स्किमनि एप्लाइखौ नोंथांमोनाबो गासिबो एप्लाइ खालामनानै लानो हायो। दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय। आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोंनि बे अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइया जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय दे। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो। नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा अरुणोदय स्किमनि लन्च खालामनाय बे जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंहा लन्च खालामदोंमोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैबा नुनो हागोन दे। नोंथांमोना नैबेखौ मिथिखायो जानांगौ, चन्द्र महन पाटवारी, बे जाहैबाय जोंहा आसामनि सासे मिनिस्टार। दा बेवहाय जोंहा मा जादों, डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया दा जोंहा बिथांमोना माखासे डिसिसनखौ लागासिनो दं, जेनेबा बोरै बे अरुणोदय 3.0 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेनि बागै दे। दा बेवहाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नै, दा जोंहा बेखौ इमप्लिमेन्ट जाथ'वाखै बियो, माने बे अरुणोदय 3.0 नि थाखाय जोंहा एप्लाइया जाथ'वाखै दे। मानो होनोबा बे अरुणोदय 3.0 खौथ' नोंथांमोना जायफोर सिगाङाव अरुणोदय स्किमनि जे फैसा मोनबाय थादोंबाबो नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनांगोन, आरो बिनिफ्राय जायफोर गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनांगोन। दा बिनिखायनो जोंहा मा जादों, बियो डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि मोनसे माने कमिटि बियो दाना होनायखौथ' नोंथांमोना मिथिखादों जानांगौ। दा बिथांमोना रिभिउ खालामबाय थादों आरो बिथांमोना बोरै इमप्लिमेन्ट खालामगोन बे अरुणोदय 3.0 खौ। मानो होनोबा जोंहा दाख्लै बावैसो रेशन कार्डनि गोदान एप्लाइयाबो जोबनानै थांबाय। नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामबाय जानांगौ जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्ड गैया। दा बिनिखायनो बे दाख्लै बावै जायफोर रेशन कार्ड एप्लाइ खालामनाय बिथांमोना रेशन कार्डखौ गिबियावनो मोनजोबग्रोनांगोन। बिथांमोना रेशन कार्ड मोनखांनायनि उनावसो जोंहा बे अरुणोदय 3.0 नि एप्लाइया जागोन दै। बे बोसोरावनो जागोन, नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। मानो होनोबा जानुवारि मासावनो फैबाय थानाय जानुवारि मासावनो जोंहा बे अरुणोदय 3.0 नि गासिबो एप्लाइनि खामानिया जोबजोबहैनांगौ। बिनिफ्राय फेब्रुवारि मास, बे मासफोरनिफ्राय नोंथांमोना अरुणोदयनि फैसाखौ मोनजेननाया स्टार्ट जागोन आरो। जिखियानो जाया मानो खामानिया जोंहा जानुवारि मासाव जोबखानांगौ, बेखौ जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो बुंखादों। दा बिनिखायनो नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा आसामनि गासिबो मिनिस्टार बिथांमोना दासान्दि मिटिं बायदिसिना बिथांमोना लागासिनो दङ। जेरै उरखाव गोरा ब्रह्म, बे बिथाङाबो जोंहा सासे मिनिस्टार आसामनि। दा बिथाङाबो नै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माखासे रिभिउ मिटिंखौ लादों दे। दा बिनिखायनो नोंथांमोना एसे नेनो नांसिगोन आरो जोंहा माने गासिबो मिनिस्टार बिथांमोना डिस्ट्रिक्टफ्रावबो बिथांमोना मिटिं लागासिनो दङ, बेखौथ' नोंथांमोना नुखादों जानांगौ नै। बेनि बागैनो आरो जेनेबा बोरै इमप्लिमेन्ट खालामोबा जायफोर मानसिफ्रा मोननांगौ बे अरुणोदय स्किमनि माबाखौ खाबुखौ मोननांगौ, सोर सोरनो होथावा बेखौ बिथांमोना मानो दायो मिटिङाव डिसिसन लागासिनो दङ आरो बोरै इमप्लिमेन्ट खालामोबा जायफोर मानसिफ्रा मोननांगौ बिथांमोना गासिबो मोनजोबनो हायो, बेखौ बिथांमोना दायो सावरायगासिनो दङ। नोंथांमोना नायनो हागोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोंहा बे खामानिया सोलिगासिनो दङ दै। नाथायबा दासिमबो जोंहा बे फर्म होनायनि खामानिया स्टार्ट जायाखै दै। जानो हागौ एबाराव अनलाइनबो एप्लाइ जानो हागौ, नाथायबा अफलाइन जाबाबो बेनो आरो। जायखिजाया नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोननि सायावसो सोनारगोन बियो। अनलाइन जायोबाबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन, अफलाइन अपसनाबो थानो हागौ। दा जिखियानो जाया मानो सम फैबासो मिथिनो हासिगोन अनलाइन जोंहा जागोन ना जाया। गासिबो डिस्ट्रिक्ट लेभेलावनो नोंथांमोना नायनो हागोन नै डिस्ट्रिक्ट कमिशनार अफ जरहाट, बेवहायबो जोंहा नै बे अरुणोदय 3.0 नि इमप्लिमेन्टखौ बोरै खालामबा जागोन बेनि बागैनो दायो मिटिं सोलिगासिनो दङ। नाथायबा दा जाथ'वाखै दे, एप्लाइया जोंहा दायो जेबो सोलिथ'वाखै, जेबो फर्मबो होथ'वाखै। दा बिनिफ्राय बे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि बिथांमोनासो डिसाइड लागोन आरो माला बिथांमोना फर्मखौ होगोन। जेब्लाखिनि माने दाख्लै बाव जायफोर रेशन कार्ड एप्लाइ खालामनाय बिथांमोना रेशन कार्डखौ मोनागौ मानि, नाथायबा जोंनि बे अरुणोदय स्किमनि 3.0 नि एप्लाइया जाथ'वा। जेब्ला बिथांमोना रेशन कार्डखौ मोनजोबगोन बिनि उनावसो जोंहा नैबे अरुणोदय 3.0 नि फर्मखौ बिथांमोना होगोन दै। दा बिनिखायनो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय। दायो जोंहा अरुणोदयनि थाखाय जेबो गोदान एप्लाइया जाथ'वाखै। नोंथांमोना गोबाङानो सानबायसो मोनदां आरो सिङावसो अरुणोदय स्किमनि बे एप्लाइया सोलिगासिनो दं नामा होननानै नोंथांमोना सानलायलांबायसो मोनदां आरो। मानो होनोबा जोंहा
थांनाय सेप्टेम्बर मासावनो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाथ' लन्च खालामना होदों नालाय दा बे अरुनदय 3.0 खौ दा बेवहाय जोंहा समाबो एसे जाबाय नालाय दा गोबां मानसियानो बेखौथ' सानखागोनखा जेनेबा सिङाव अरुनदय स्किमनि एप्लाइआ सोलिगासिनो दं बेखौथ' नोंथांमोना सानखागोन दा बेखायनो आं नोंथांमोननिसिम बे बिदिंगिजों खोन्थाहरनाय जादों आरो जोंहा दायो अरुनदय स्किमनि जेबो गोदान एप्लाइ जाथ'वाखै दायो जोङो माने फर्मखौनो मोननो हाखायाखै फर्मखौनो होथ'खायाखै दायो बिथांमोना मिटिं बायदिसिनासो लागासिनो दङ बोरै बिथांमोना बे अरुनदय 3.0 खौ इमप्लिमेन्ट खालामोबा जायफोर मानसिफोरा मोननांगौ बिथांमोना मोननो हायो बेखौ बिथांमोना दायो बे मिटिङाव सावरायगासिनो दङ दे दा बिनिखायनो नोंथांमोना दायो मिथिबाय जानांगौ दा बिनिफ्राय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे अरुनदय स्किमनि बागैनो नोंथांमोना भिडिअ कमेन्टआव कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोननिसिम आं बेखौथ' बुंहरखादों नोंथांमोना जायफोर दायो अरुनदय स्किमनि जोहै फैसा मोनबाय थायोबाबो नोंथांमोना नैबे अरुनदय 3.0 खौ एप्लाइ खालामफिननो नांगोन नोंथांमोना बे अरुनदय स्किमनि जोहै फैसाखौ मोनबाय थानो थाखाय दा बेखौ मिथिबाय जानांगौ दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा गासिबो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोंहा दायो नै मिटिं बायदिसिना सोलिगासिनो दङ माने थाब मिटिं दायो जागासिनो दङ मानो होनोबा जोंहा नैबे माबाया नै नभेम्बर मासाव जोंहा हाबबाय नालाय दा बिनिखायनो बे डिसेम्बर मासनि गेजेरावनो बिथांमोना गासिबो फर्म बायदिसिनाखौ बिथांमोना होजोबखानांगोन मानो होनोबा जानुवारियावनो जोंहा खामानिया जोबजोबनांगौ नालाय टारगेटआ जोंहा जानुवारिनो दा बिनिखायनो बिथांमोना दायो माने एसे खामानिखौ स्पिडै दायो मावसिगोन दै बारा गोबाव आरो नोंथांमोना नेनो नांला एसे बे माइ हाखांनायखौ नोंथांमोना माबानो जाबाय आरो अब्ला नोंथांमोना अरुनदय स्किमनि बे गोदान एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हिसाबै खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ शेयार खालामदो आरो बेबायदिनो नोंथांमोना भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों